खुलुमबाय लोगोफोर, दिनैनि गोदान रादाबाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गुसुं समनि गेजेराव लाबोबाय गोनांथार रादाब। अन्नानै रादाबखौ जोबजासे फारि नायलांदो। गिबि खौराङाव दङ बर' हारिनि गेजेराव आरोबाव गोदान आफादनि जोनोम। गोबां सावरायजाबाय थानायनि समावनो दिनै 10 रिंगायाव चिरां जिल्लानि सापागुरिनि मुंदांखा हिमालया हटेलाव दि इउनाइटेड बड' पिपुल्स फाराम सुंद'यै UBPF जोनोम जासिगोन आरो गिबि खेब बिनि सायाव सावरायनाय जागोन। दासिम बे आफादखौ सोरनि दैदेननायाव जोनोम होनाय जादों बेखौ रोखा आरो आबुङै मिथिनो मोननाय जायाखै। बिटिआर गोरोबथानि मुङाव सासेबो NDBफोरा साख्रि मोनाखै। बे गोख्रों अजदखौ होदों BTC थिखादार आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम दैमारिया। लोगोसे बिथाङा बर'नि गेजेराव गोदान फरायसा आफाद जोनोम जानायनि सायावबो बाथ्रा बुंदों। गोदान एबसु जोनोम जानोबो हागौ होनना। लोगोसे बिथाङा बिटिआरआव गामि दाजाबनाय दानख'नाय जेबो जायाखै आरो NDBफोरा जेबो सुबिदा मोनाखै होनना बुंदों। लोगोसे NDBफोरा जेलनिफ्राय सासेबो उदां जायाखै होननानैबो गोख्रोङै अजद होयो बिटिआर सरकारखौ थांखिना। कर'ना भाइरास आरो अमिक्रन भाइरासखौ लाना रायजो सरकारा सांग्रां जादों। रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया खौरां मेल खालामदों आरो रायजोआव माखासे गोदान नेमखान्थि SOP फोसावदों। बेफोरनि गेजेराव दङ दिनैनिफ्राय गासै आसामावनो फरायसालिया थाखो 5सिम बन्द थागोन। थाखो 9, 10 आरो 11आ सानसे बारै सानसे क्लास जागोन। गुवाहाटीआव थाखो 8सिम फरायसालिया बन्द थागोन। थाखो 12नि क्लासआ सोलिबाय थागोन। बिनि अनगायैबो माखासे SOP फोसावदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सिडली बियाबनि MLA जयन्त बसुमतारीनि सायाव अजद। BPF सोरखारनि समाव लुनाय खामानिनि अन्थाइ खाम्फानि मुं प्लेटखौ बोखारनानै गोदान खामानिनि मुङाव MLA जयन्त बसुमतारीनि मुं प्लेट लागायनायनि अजद सिखारदों। सिगांनि समाव लुफुंखानाय खामानिफोरनि प्लेटखौ बोखारना गोदानै दानि MLAफोरनि मुं लिरनायनि अजद होदों बिथांमोना। मैया फुंनि 5:20 रिंगायाव डिमाकुसि PCDCनि सिङाव थानाय 3 नं सा डिमाकुसिनि थागिबि ध्रुव डेका, जेनेरेल सेक्रेटारि डिमाकुसि प्राइमारि UPBLनि थाग्रा न'जों लोगोसे माइ बाख्रिखौबो हाग्रानि मैदेरा सिफायना गालांदों। बेखौ नायहैना खौरां लाहैयो बिटिआरनि EM दावबायसा बर'आ। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाइखौ दिनैनिफ्राय 8 आरो 9 जानुवारि 2022 खालाराव साननैनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों टिपकाइ गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामबाय। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां मुर्शिद कनिन्द्र बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मुर्शिद प्रमद बर' बिथांजों लोगोसे मावफुं सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लागोन। लोगोसे सानजा क'क्राझार बियाबनि MLA, गसाइगाव बियाबनि MLA आरो पर्बतजरा ओनसोलनि आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे बर' रायजो राजाफोरखौ जानो गोनां हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै हांख्रायहरदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। MLA जयन्त बसुमतारीया मैया निसिमा ब्लकनि खैला मैलायाव लोरबां फरायसा फरायसुलि आरो बेरामि सुबुंफोरनो बेराम नायजानो CM रिलिफ फान्डनिफ्राय एसे बिबांनि राङारि अनसुंथाइ राननानै होयो। बिथाङा रांखौ राननानै होनानै गोजोननाय फोरमायो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासे नायनायनि थाखाय गासिनिसिमबो गोजोननाय बावहरबाय।